हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसेबाव फिन बरायनानै लाग्रोबावनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जोंनि बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय पर्बतजरा गामिया गाबोन रबिबार 4 तारिख जोंहा फुटबल ओपनिं सेरेमनि दंमोन मानो होनना बुङोब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बेबायदिनो अखा आरो बेबायदिनो बोथोर गाज्रिनि थाखाय जोङो खेलाखौ फावसायथ'नाय जाबाय बेजों लोगोसे माखासे एसे फिल्डफ्राव एसे एनै हाब्रु जादों आरो गलपस्टजोंबो हाब्रु जादों दा बे हिसाबैनो बेयावहाय गोबांथार मोजां मोजां प्लेयार्सफ्रा नामायफैगोन गेलेफैगोन दा बहुद प्रब्लेम जागोन बे हिसाबैनो जोङो बे फुटबल खेलाखौहाय एसे फावसायथ'नाय जाबाय नोंथांमोना साननो नाङा खेलाखौहाय बिथांमोना होथारनाय नंला जोङो एसे उनावनो जों खेलाखौ होफिनगोन जोङो दिन आरो बोथोरखौ नायनोसै बेनिफ्राय जाज खालामनायनि गेजेरजों जोङो नोंथांमोना बेबायदिनो चेनेलफोरनि गेजेरजोंनो मिन्थिनो मोनफिनखागोन आरो दा जोङो बेफोरबायदि बानायजोबबायमोन गोबांथार जों पेन्डेलफोरखौबो रेडि खालामबायमोन बेफोरबायदि बानायबायमोन बैयावबो जोङो बेबायदिनो आर्टिस्ट थानो थाखाय एक्ट्रिसफोर जिरायनो थाखाय रेस्ट हाउस बानायबायमोन आरो बेजों लोगोसे नै बेयावहाय पेन्डेल बानायनाय जाबायमोन आरो बेजों लोगोसे नै बैयावहाय जाय टीम बिथांमोना फैयोब्ला बेयावहाय थाफैथ'नो थाखायबो जों बानायनानै होनाय जाबायमोन बानायगासिनो दंमोन दा अलरेडि बेयावहाय मानो होनना बुङोब्ला जोबोद दुखुनांथाव अखाया जुग जुग अखा हाबाय थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनावनो जोङो बे फुटबल खेलाखौ फावसायनो गोनां जाबाय दा नोंथांमोना फारियै नायलांदो भिडिअखौहाय गासैखौबो नुलांजोबगोन जोंना ओपनिंआव दंमोन बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्ट सफैगौमोन रिंकि ब्रह्मजों लोगोसे सानै आर्टिस्टफोर फैफागौमोन मानो होनना बुङोब्ला बोथोरनि थाखायनो जोङो खेलाखौहाय ओपनिं खालामनो हानाय नंला जोङो एसे उनावनो होफिननो नाजागासिनो दङ नोंथांमोना नुगोन खुनु टेनसन गैया दा ओपनिंआवबो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टआ बे रिंकि ब्रह्म आरो बेजों लोगोसे सानै लोगोफोर दा बिथांमोनानो ओपनिं सेरेमनियाव ओपनिं खालामफैफिनखागोन दा एसे उनावनो नोंथांमोना चेनेलनि दारैहाय मिथिखागोन जोङो दिनै गाबोनफोरनि गेजेरावनो जोङो टाइम टेबोल खालामनायनि गेजेरजों जोङो डेटखौ खालामलायनायनि गेजेरजों जोङो फुटबलखौ थाइसिट दाननानै गासैबो टिम मेनेजारफोरनो जों शेयार खालामनानै हरफिनजोबगोन अब्लानो नोंथांमोना गासैखौबो मिन्थिफिनजोबगोन आरो अब्ला नायदो लोगोफोर जों मा रोखोम बानायखोमोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बेनोमोन नै लोगोफोर लकेशना ओरै सिदा थाङोब्ला सापागुरि मोनहैयो आरो बेजों लोगोसे ओरै दावखोबोलोयोब्लानो जोंनि बे पर्बतजरा फोजोबखां क्लाब प्लेग्राउन्डखौ मोनफैगोन बेनो नै फिल्डआ दा जोङो बेयावनो फुटबल खेलाखौ होनो थाखाय थाग थियारि खालामदोंमोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथाव बाथ्राया बेनो अखा बांखानि थाखायनो जोङो फिल्डआव एसे हाब्रु जानायनि थाखाय जोङो रानहोनो थाखाय जोङो फावसायनाय जाबाय खेलाखौ दा ओरै सिदा थाङोब्ला खैला मैला एबा मालिबिथा भुटान बर्डार मोनहैगोन आरो दा जोङो लामानि एटाचखा आरो फिल्डआ एसे उनावनो नोंथांमोना जोंनि बे चेनेलनि दारैनो मिन्थिफिनगोन ओपनिंआवनो रिंकि ब्रह्म फैगौमोन दा नेक्स्टआव एसे उनावबो बेनो फैफिनगोन आर्टिस्टआ दा बेफोरबायदि मावबायमोन नै बेयावहाय प्लेयार्सफोर थाफैनो थाखाय लुगासिनो दंबावोमोन आरो बेजों लोगोसे बेयावहाय बेबायदि पेन्डेल बानायनाय जाबायमोन नै आरो बेजों लोगोसे नै बैयावहाय फिसा आर्टिस्टफोर थाफैनो थाखाय बानायनाय जाबावदोंमोन आरो जोङो एसे उनावनो जोङो खेलाखौ होफिनगोन नोंथांमोना आंनि चेनेलनि दारैनो मिथिलांखागोन दा बोथोरनि थाखायनो जों खेलाखौ फावसायथ'नो गोनां जादों जोङो बेफोरबायदि पेन्डेलफोरखौबो जों सिफाया ओरैनो दोनखागोन मानो होनना बुङोब्ला जों बे अखा बोथोरखौल' जों थांहोग्रोगोन बिनिफ्रायनो जोङो मोनसे फिक्स बेबायदिनो थारिख टाइम टेबोल लालायनायनि गेजेरजों ओपनिं सेरेमनिखौ जों खालामफिननाय जागोन नोंथांमोना निस्सय आंनि चेनेलनि दारैनो मोनथिखागोन बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्रा नायनो थाखाय एक्साइटेड जाबायमोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बेनो अखा आरो बेबायदिनो बोथोरनि थाखायनो बेफोरबायदि खेलाखौ फावसायनो गोनां जाबाय आरो दा जों बेफोरबायदि पेन्डेलफोरखौ मोनसेबो सिफाया ओरैनो दोनगोन आरो ओरैनो दोनफिनजोबगोन बेफोरखौबो गासैखौबो ओरैनो दोनगोन दा जों बे अखा बोथोरखौल' जों थांहोग्रोनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बै त्रिपल खोंनायावहाय गोसो बायदि फैनानै जाफैनो हागोन आरो बेयावहाय गोथाव गोथाव जाग्रा लोंग्रा मोनजागोन आरो गोसोबायदि जाफैनो हागोन नोंथांमोना निस्सय न'आवहाय ओंखाम जास्लाबबोआलाबो बेयाव मोनजाफैगोन आरो गोथाव गोथावनो दा नायदो नै लोगोफोर बैयो साहाथिंजायनि गलपस्ट दा बेयावनो एसे हाब्रु जादों नै
दा बेफोरनि थाखायनो जोङो खेलाखौ फावसायथ'नो गोनां जाबाय। अखाया जोबोर हादों, थाद'नाय गैयै अखा हादों, गोबांथार बेबायदिनो दैबाना जादों। दा बे हिसाबैनो उसुबिदा जाबाय। दा बे हिसाबैनो जोङो फुटबल अपेनिं सेरेमनिखौ जोङो फावसायफिननो गोनां जाबाय। एसे उनावनो डेटखौ मिथिफिनखागोन।